गिबियावनो मीडिया पर्सन लोगोमोनखौहाय बेवहाय वेलकाम बरायनाय थाबाय जोंनि बे हेल्थ केयर मेडिकस एंड डायग्नोस्टिक सेन्टाराव। मेडिकल खुलिनायनि गाहाय जाहोनखौ बुंफोरना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि बे हेल्थ केयर डायग्नोस्टिक सेन्टारखौहाय जोङो खुलिनायनि मेन रिजोना बेनो जाबाय जे जोंनि गफुरावहाय जोंनि बे गफुर हालामावहाय जोङो नायहरोबा जोंनि मेडिकेल जितु सरकारि मेडिकेल बेयाव बारा एसेग्राब बेलेग टाउननि एबा बेलेग डिस्ट्रिक्टनि बेलेग सिटिसफोरनि बायदि जोंना बे गफुरावहाय एसेबां फेसिलिटिसफोर गैया। जोंनि बेवहाय सिभिल हस्पिटाल दङ, ओमफ्राय जोंनि बेवहाय बिदिनो गुबुन प्राइभेट डायग्नोस्टिक सेन्टार्सफोर दङ। किन्तु जोंनि बे गफुर हालामाव किसुमान जितु ब्लाडनि जितु टेस्ट थायो, फर एग्जाम्पल लाइक भिटामिन B12, भिटामिन D, भिटामिन D3 बायदि बायदि रोखोमनि टेस्टफोरखौहाय दिनै जोङो बेलेग जायगायावसो हरनांगौ गोनां जायो। गुवाहाटीनिफ्राय मुम्बाइ, दिल्ली, चेन्नाई बेफोरबायदियाव फर एग्जाम्पल लाइक डक्टर लालपेटनो, SRLनो, लुपिन डायग्नोस्टिकनो बेफोरबायदि सेन्टार्सफ्रावसो जोङो कालेक्ट खालामनानै बेफोरबायदि परीक्षा टेस्ट खालामनायफोरखौ जोङो हरनांगौ गोनां जायो। दा जोङो जोंनि मेन रिजोना बेनो जाबाय जोङो बेवहाय जोङो जेसेबां हेल्थनि थाखाय मानसिफोरा जितु मोजां मोननायखौ देहाखौहाय मोजां मोननायखौ हामनायखौ जितु नागिरो लुबैयो बेखौहाय जोङो थाबनो गोख्रैनो होनो हाया बेबायदि टेस्टफोरखौहाय लानानै बाहेरायाव हरोबा। किन्तु जोंनि बे डायग्नोस्टिक सेन्टाराव जोंनि बे क्लिनिकआवहाय जोंनि बे हेल्थ केयर मेडिकसआव नोंथांमोना फैनानै आं दहाय बुंनाय बायदि भिटामिन B12नो, थायरइड फांसन टेस्ट बेफोरबायदि टेस्टखौ नोंथांमोना सानसेयावनो नोंसोरो रिजाल्टखौ मोनगोन आरो लोगोसे डक्टरनि जितु नायनांगौ बेफोरबो जोंनावहाय फेसिलिटिसआ एभेलेबल दंखायो आरो गुबुन हस्पिटालावहाय नायजानानै फैनानै बेवहाय जोंनियावहाय टेस्ट खालामबा नोंथांमोना सानथाम सानब्रै सप्तासे गाहाम नेनांगौ गोनां मालाबाबो जानाय नङा। सानसेयावनो 1 घन्टानि आन्दाराव बा 2 घन्टानि आन्दारावनो नोंथांमोना ब्लाडनि जितु परीक्षानि रिजाल्ट बेखौ नोंथांमोना मोनगोन। दा आङो नोंथांमोननो खोन्थानो सानदों जे जोंनि बेवहाय मा फेसिलिटि दङ। नोंथांमोननो आं दहाय जितु बुंदों बाहेरायावसो हरनांगौ गोनां जायो, साननै सानथाम लायो, बेफोरबायदि टेस्टआ जोंना फेसिलिटिसआ दङ, इन्सट्रुमेन्टसफ्रा दङ, एनालाइजारफ्रा दङ। दा नोंथांमोना आं खोन्थानो नैबे मेगलुमि 800आव नोंथांमोना जेनेबा फर एग्जाम्पल नोंथांमोना थायरइड फांसन टेस्ट नैबे पेसेन्टनि जोङो रान खालामगासिनो दङ, मिनु होननाय पेसेन्टनि जोङो रान खालामगासिनो दङ। थायरइड प्रफाइल TSA, T3, T4 होननाय थायो। दा बेफोरबायदि टेस्टखौ नोंथाङा जुदि रिजाल्टखौ बेफोरबायदि टेस्टनि रिजाल्टखौ नोंथाङा खालामोब्ला नोंथाङा बेलेगावसो हरनांगौ गोनां जायो। दिनै बे पेसेन्टआ जोंनियाव मानो फैदों, खारन घन्टा मोनसेयावनो बे बिथाङा रिजाल्टखौ मोनगोन होननानै जोंनियावहाय जोंनि खाथियाव फैदों आरो बे टेस्टआ सोलिगासिनो दङ। बेवहाय बेबायदि टेस्ट जागासिनो दङ। नोंथाङा रायजोफोरखौ माबायदि वेलकाम खालामो आरो लोगोसे माबायदि फैनो थाखाय खावलायहरो? मानो होनबा जोंनि रायजोफ्रा माखासे लोमजानाय साजानाय जायोब्ला मिन्थिनो मोना जे बेयाव बेफोरबायदि बेरामनि थाखाय टेस्ट खालामनाय जायो एबा नायनाय जायो होननानै नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? दा जोंनि ससाइटिखौ नायोब्ला, जोंनि गफुर हालामनि ससाइटि कमिउनिटिसफोरखौ नायोब्ला जोंनि बर' हारियानो जा बेलेग गुबुन हारियानो जा माने इसेबां एडुकेसन वाइज इसेबां एडभान्स नङा जे माबा मोनसे बेराम जाबा मा होनो जेनेबा फर एग्जाम्पल लोमजादोंब्ला बिसोरो मालाबाबो डक्टरनि खाथियाव फैया, बिसोरो सोरनि खाथियाव थाङो, फार्मासियाव थाङो। दे मोजाङानो, किन्तु
मा जायो किसुमान खोथा थायो जे मानि थाखाय लोमजादों टाइफयडनि थाखायबो लोमजादों जानो हागौ माबा मोनसे हासुदैनि इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्शननि थाखायबो लोमजादों जानो हागौ बेफोरबायदिखौहाय मिथिया दा बेफोरबायदि बेमारनि थाखाय मा खालामनांगौ गोनां जायो डक्टर भिजिट खालामनांगौ गोनां जायो टेस्ट खालामनांगौ गोनां जायो दा जोंनि बे गुफुर हालामनि जेसेबां स्पेसियेलि जोंनि बर' कमिउनिटिखौ आङो खावलायो जे नोंथांमोना जोंनिसिम फै जोङो नोंथांमोनखौ जेसेबां हायो हेफाजाब होगोन जोंनि फारसेनिफ्राय आरो जोंनि मानसियाथ' एसेबां गोनां मानसिबो नङा माहाजोन मानसि नङा थाइसे थाइनैयानो जोंनि थाखाय बहुद बिराद बुरजा दा आङो जोंनि बर' हारिफोरखौ आरो लोगोसे गुबुन हारिफोरखौबो लोगोसे आं खावलायो जे जोंनिसिम फैनानै फेसिलिटिसखौहाय ला आरो फैनाय जायो आरो बेयाव मा मा सिकित्सा खालामनाय जायो डाक्टारफ्रा मा बारायाव फैनाय जायो बेखौ खावलायनानै थाखाय जोंनि बे हेल्थ केयार मेडिकसआव दासान्दि साथाम डक्टर फैगासिनो दङ सासेया डक्टर बिदि बरालि सार फैगासिनो दङ साराथ' बिराद सिनियर डक्टरानो जोंनि गहपुरावहाय फ्रायानो बेखौहाय सिनायजोबो आरो लोगोसे डक्टर बिजय किश' फैयो ओमफ्राय आरो सासे फैबावो डक्टर आर के तालुकदार जेसेबां डक्टर फैयो बयबो मोजाङानो नायो आरो जेनेरेलि नायजोबो मा बेमार जादों मा बेमार जायाखै सेस नायजोबो स्पेसियलिस्ट दासान्दि जोंना डेटखौहाय फिक्स खालामनो हाथ'वाखै नोंथांमोननि जेब्ला जायो नोंथांमोननिसिम जोङो मिथिसार हरगोन आरो गहपुर हालामनि बबे जायगायाव बे जायगाखौ खुलिनानै लादों बेखौ रायजोफोरनो खावलायना हरनो थाखाय खावलायबाय जोंनि बे हेल्थ केयार मेडिकस एन्ड डायग्नोस्टिक सेन्टारनि मेन एड्रेसानो जाबाय ओल्ड वाटार साप्लाइनि खाथियावनो हाजिरिका चुक होननानै बुङो हाजिरिका चुक गहपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बेयावनो यामाहा डिलारनि खाथियाव जायो आरो लोगोसे ओरै पुराना वाटार साप्लाइ PHC वाटार साप्लाइनि खाथियाव जायो